नै लोगोफोर जोंना दिनै अमा बेदरजों टमेट'। अमा बेदर जानोसैलाय नै। मोखाङाव आराम कालार नुदों, ओमफ्राय भिडिअ बारा मोजां कालारखौ नुवाखै। दै होनोसै। नै जोंना गया नै गय रुनाय। रुनानै फानबा बांसिन दाम मोनो नै। गथा खावनानै हाखावदों नै दानस'दों। सुपारी बोलता है इसको। दानखावनानै फोराननाय नै बियो बिगुरनि दानखावनानै। जोंनि बानलुआ नै बानलु फिसा, बानलु गुफुर जा थायो। गाहायनिफ्राय थायदों नै, बारा गोजौ नङा। बिबारा मोजां बारदों नै। जा मोजां बारदों नै। ओरैबायदि मोजां बारदों नै। समायनाल'थार। ओरैबायदि फिथाइ थायगासिनो दङ नै, इयो जा मोजां बारगोन इयो नै। फिथाइ थायजोब्बाय। जेन्थ'खा बिबार। फिसा नै गिटार दामदों। फिसाजोआ दुस्थ' खालामनानै होयो नै। दुस्थ' खालामना होयो। गिटार सोलोंदों नै। गिटारखौनो रोंखाया, सोलोंनाय थिदोंलाय। मामि, नोंबो दामनो गोरों? दामनो रोङा जायो नामा? बे G स्केल र'। दे दामदो। दे।